हेलौ लोगोफोर, आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि इउटुब मिजिरा ब्लग एन्टारटेनमेन्ट चेनेलखौ सोरबाफोर नायनो गोसो जादोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। आं बेखौनो गुरैयै खावलायो। प्लिज आं मोजां कन्टेन्ट लाबोबाय थागोन। आं टाइम हास्लाबैयावसो लाबोनाय जायाखै। नायलांबाय थादो लोगोफोर। Nama video sebenarnya ada. लोगोफोर, जों नै दंफां हानो नागिरदों। न' खाथियावनो लोगोफोर, नायलांबाय था अन्नानै। नै बेखौ हानो नागिरदों लोगोफोर। होदो दे लोगोफोर। हाग्रायाव हाहैबाबोथ' होसो जायो, ओंखायनो जों न'आवनो नै हानो नागिरदों। नायलांबाय था। आरो मेचिनाबो जागोन ना जायाथाय बेखौ आंथ' मिथिया। बावाखै बेखौ लाबोनायानो। जायाबाथ' बेखौ दिखुनजोबनांसिगोन। Mantu buah man. Betul sini. Jala. बेबायदिजों मोनजाला जों। बेबायदिजों मोनजाला।
जोबोद मेंबाय लोगोफोर, उनाव नुबावगोन।